नमस्ते आदरणीय प्रभाकर kan kono nama ben kono ada ikusi tu ya William Singar nak kono nama not a fighter but I wrote a poem when more point and cooking is I had not poem han kena poem kena poem nan ko Arduino is a poem and modern style. Now my poem at this one is plus above. I think I published a poem book. Now I go to recite a poem. The poem is the name of my experience is true. When friends is around Hah? Bonyusindu Kulumbai. आरोबाव गावहारि गियाननि दावहाया सिख्ला गंसे थैनि बाराजों गेलेहोजा बावनाय गंसे नखर गंनै बिफां खाम्फानिसिम महर नुबाय नाथाय फिन बिमानि गोरबोखौ गावहोनो लुबैबावलिया इनायनि फानजारिनिफ्राय रां जानो जों लुबैयो बेसेबांखि नासयजाबावनो गाखोजाबावो सिखोजाबावो फावसायाखै दिनैबो दाबो मोनथायनि थांखिखौ जाफुंहोनो नों दानागार आं दानागार जुजिनि रोंथिलियाव बारसोमो जान्जि खाफादों गोहोफुरिनि थागिबि आंना फिसाफोरा बुब्लिनि थिननायाव थांखिखादों बर'फोरनि सिमांखौ जाफुंनायनि थांखि लानानै मानोना जों नोंखौ फरायो नेनानै दं गोजोन्थों गोजोननाय थाबाय बेसेन गोसा जारिमिनारि मोनसे खन्थाइ फरायनानै होलांनायनि थाखाय दा फरायनाय बायदि ओरै हारिमु सेक्सननि हरबाय आङो टाइमखौ दसे समनि थाखाय दानिया जोङो खन्थाइ मुलुगनिफ्राय मेथाइ मुलुगाव फैनो थांदों बे जौसेनिबो बारा रावारि फोरबोआव देंखोगिरिफ्राबो खन्थाइगिरि जानो लुबैनाय मोनसे गोसोआ लुबैदों जानो हागौ खन्थाइगिरिफोराबो नैबे हारिमु मेथाइगिरिबो जानो लुबैदों बेनो खन्थाइ फोरबोनि मोनसे जोबोद गिदिर जावरिखांनाय दा नोंथांमोनहा बर'निनो जाखांफुनाय जांगिला बसुमतारी बिथांनि गोदै गारां नोंथांमोना खोनानो मोनसिगोन बिनि उनाव बारा खेबना आंबो खमदो Đừng có khui ra kịp không? Gỡ ra kịp lại. Hãy đi hãy đi. Ăn không?
नोंनाव सायाखै खिन्थु मेम'रि फुल जाबाय दे फुजाया जाबाय लाइट सांग फैगोन र' नै जाबाय दां नोंना सुंदर और पावन भूमि असम में आयोजित कोकराझर साहित्य महोत्सव में आदरणीय प्रबंधक अनेक रंग धर्म और भाषाओं की अनेकता में एकता लाने वाले 100 भाषाओं का ये कार्यक्रम समस्त मानव के लिए आदर्श समझते हैं। इसके लिए हम आप सभी का आभारी हैं। श्रीलंका और भारत का नाता सुदीर्घ और अखंड है। इसमें सम्राट अशोक की भूमिका अत्यंत महत्वपूर्ण है। गौरवशाली महापुरुष द्वारा गौतम बुद्ध ने बौद्ध धर्म के Pinia? নিষ্ঠানুগত্যপূর্ণ হম্বেগেরে কীর্তিমান স্বাগত নিত্যযুক্ত যুগবিদ্য পুরুষৰ অবিলবিল সৎ ভাৱনা উপবাস गंसे प्राइवेट कॉलेज एंड जूनियर कॉलेज This poem is about sadness, but also about the life lesson of how we still can create happiness and still learn from our past time. Because pandemic is a recurrent pattern in the human story. And this poem, another poem that I want to write at this occasion is about the title is Perkenalan dengan Rumah. From Indonesia. It's a Hamam language. I request him to play that.